हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै नै दिनैहाय आङो थास' आथिंजों ना ओंख्रि संनो नागिरदों बेनिफ्राय आं थास' आथिंखौबो सायखानानै लाबाय आरो दा ना सारनो नागिरदों थास' आथिंखौ दिन्थिनि नै लोगोफोर थास' आथिंखौ जोङो सायखानानै लाबाय आइजों आंजों नाजों जानोसै दा न'आवनो फख्रि दंखायो नालाय बेयावनो सारनोसै नाखौ फख्रिखौ देखायनि र' आङो नै लोगोफोर जोंहानि फख्रिया न' सेरावनो दङ नै न'आ न' सेरावनो दङ नै लोगोफोर आङो नाखौ सारनोसै दा आङो सारनो रोङा लोगोफोर आं सारनाय नायदोंसोमोन जायासै नायानो मासेबो फैयासै Okay. नै लोगोफोर दैयानो नै बिखासेखा बेनिफ्राय दा नाखौ सारखांबाय मोनबाय ना गिदिरखौ खौ नायदो हा ini र' मबाइलाव फिसा नुयो नाखौ गिदिरथार नाया मबाइलाव फिसा थियो दा नाखौ आङो सायनानै लानोसै नाखौ सायनानै लानोसै आङो लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांदो नोंसोर सानै गथ'आ मा उन्दैयावनो दे सायनायनि सायखांबाय लोगोफोर नाखौ नै बेनिफ्राय दा बेखौ थास' आथिंजों संनोसै आङो दुगैनानै फ्रेस जानोसै ना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो ससेल' नायनानै थानाङा दे सनाफोर नायजोब भिडिअखौ सुना लानोसै साफायै जोबोद गोथाव जागोन बायदि मोनदां थास' आथिंजों ना ओरैनोबाबो थास' आथिं ओंख्रिजों ओंखामा थांखायो ना होबा गोथावसिन जायो आरो नाखौ सुखांबाय आङो दा बेखौ फोरानथ'नानै दोननोसै एसे दैया राननाय रखम दा आङो नाखौ खोबनानै दोननोसै नङाबा थाम्फैफोरा बानानै एम्फौ दैनो नागिरोना बेयावनो दैया सगारथोसै दुगैगौमानि जाबाय
लोगोफोर आङो दा दुगैनानै साफा जाबाय आङो दा ओंख्रिखौहाय संनोसै नाजों थास' आथिंखौ नोंथांमोना नायलांदो लोगोफोर आङो दा नाखौ एवफ्रामग्रोनानै लानोसै थास' आथिङाव होनो थाखाय आङो दा रं एसे संख्रि एसे होनानै लाबाय नायाव बुरजाबो एवफ्रामनो हाया सिथाबनो नागिरोना बारा बुरजा एवफ्रामबाथाय ओमफ्राय आङो दा नाखौ गोजा गोजा जालायनाय एवफ्रामनानै लाबाय दा बेखौ आङो खांनानै दोनथ'नोसै नै बेखौ आं जागोन खर'खौ खर'नि अनगायै मोदोम जानो मोजां मोना बेनिखायनो आं खर'नि मोदोमाखौ जागोन आथिंखौ ना स्लुब दांनागोन जानाया ओरैनोबाबो थांखायो थास' ओंख्रिजों आरो ना थादेरबाथ' गोथावानो बेलेग जाखायो लोगोफोर नोंसोरो आंनि मोसानाय नायनो गोसो दंना गैया आङो नोंसोरो जुदि आंनि मोसानायखौ नायनो गोसो दंबाथाय आं कपाल डेन्स लाबोगोन लोगोफोर नोंसोरो कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय दै लोगोफोर आङो दा थास'खौ एवफ्रामनोसै बिनिफ्राय नाखौ होना होनोसै नाखौ होजोबासै नाखौ मानो होजोबासै माने जोंहा बोराया थास' आथिं इदि थास' बेदरफोरखौ मोजां मोना नालाय थास' होननायखौनो इनिफ्राय दा जारिजों संनो होननानै एसे दोनबाय नाखौ नै आङो दा देनायखौ होनानै लानोसै लोगोफोर आङो दा नाखौ खांनोसै ओंख्रिखौ माने ओंख्रिया मोनबाय साराय गेदेराव ब्लां ब्लां मोजाङैनो संबाय आयौ मोनबाय लोगोफोर नोंथांमोना दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो लोगोफोर बेल आइकनखौबो थुनानै होदो लोगोसेयैनो मानोना आङो कभार डेन्स मोनसे भिडिअ मोसानाय लाबोहांदों जाहाथे आंनि भिडिअआ नोंथांमोननिसिम होनाय लोगो लोगोनो नुजाहैयो लोगोफोर नोंथांमोना आंनि कभार डेन्स भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आङो बयखौबो आसा खालामबाय लोगोफोर आङो नोंथांमोननि सेराव मोजां मोजां भिडिअ मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो आं बेखौनो मिजिंथिबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ बयबो शेयार साबस्क्राइब लाइक खालामनानै होदो लोगोफोर आंखौ अरायसम हेफाजाब होलांबाय थादो लोगोफोर नोंसोरनि अननाय गैयाब्ला आं जेबो गैया लोगोफोर बेनिफ्राय नोंसोर भिडिअफोरखौ जोबजासिम नायदो गासैबो सनाफोर बाय बाय खुलुमबाय